मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 22 जुन आरो 23 जुनाव आयुर्वेदिकनि फ्री हेल्थ चेकआप खुंनो साखाफारा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सराइबिल ओनसोलाव फैगौ 22 जुनाव सालजुरि बारजाबिल बिसिडिसिआव फुंबिलिनि 9:30 निफ्राय 1 रिंगासिम आयुर्वेदिकनि फ्री हेल्थ चेकआप खुंनो साखाफारा जादों आरो बारजाबिल आदिबासी बस्ती बारजाबिल बिसिडिसिआव बेलासि 2 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम आयुर्वेदिकनि फ्री हेल्थ चेकआप खुंनो साखाफारा जादों। लोगोसे फैगौ 23 जुनावबो सिन्द्रिजरा गेलेग्रा गेवलां फोथाराव फुंबिलिनि 9:30 रिंगायाव 1 रिंगासिम बेनि अनगायैबो बेलासिनि 1 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम नार्जारी फार्मनि बानजायनायाव फ्री हेल्थ चेकआप खुंनो साखाफारा जादों। लोगोसे नार्जारी फार्मनि गाहाय दिथागिरि राहुल नार्जारिया थिखानाय खालाराव आयुर्वेदिक फ्री हेल्थ चेकआपआव सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफोरखौ फैनानै देहायाव जानाय बेमार आजारफोरखौ नायजाफैनो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। थांनाय समफ्राव मावनाय बायदि एबारावबो आंनि नार्जारी फार्मनि बानजायनायाव फैगौ 22 तारिख खालि जोंहा मोनसे आरो मेडिकेल केम्प अर्थात प्रि मेडिकेल केम्प आयुर्वेदिक आरो मेडिसिन डिस्ट्रिबिउसननि हाबाफारिखौ लाबोनाय जादों। जोङो सराइबिल ओनसोलाव थानाय अर्थात खासियाबारि बे ओनसोलाव आदिबासी बस्ती जोंहा बारजाबिल एरिया आरो लोगोसे जोंनाव माखासे सालजुरि होननाय मोनसे गामि जे गामियाव जोङो जोंनि बे मेडिकेल केम्पखौ लांनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बेनिखायनो गासैबो खासियाबारियाव थानाय क'क्राझार जिल्लानि आरो गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय रायजो राजाफोरखौ आं खावलायहरदों नोंथांमोना जाय बिथांमोनहा सानाय सुनाय आरो बायदि रोखोम बेमाराव भुगिनानै थानाय नोंथांमोनहा बे खाबुखौ लानो हागोन आरो आं आसा खालामो नोंथांमोननि बेमार आजारखौ नायजानो थाखाय बे सुबिदा खालामनायाव नोंथांमोना गाव गावनि बेमारि देहाखौ लानानै बे जोंनि बुंखानाय जायगाफ्राव सहैनानै जाहाथे नोंथांमोना ट्रिटमेन्टखौ लानो हायो। आरो आं खावलायबावगोन नेक्स्ट जोंहा 23 तारिखआवबो बे एखे जोङो ट्रिटमेन्टखौनो लायनो थाखाय जों सेस्था खालामदों। जों खासियाबारि एरियायाव सिन्द्रिजरा होननाय मोनसे जोंहा जायगायाव बे जायगायावबो जोङो फुंनि बाहागोआव जोङो बेवहाय ट्रिटमेन्टखौ होगोन आरो लोगोसे जोङो गागसा होननाय मोनसे गामियाव बे गागसा गामियाव जोङो बे ट्रिटमेन्टखौ जों होनो थाखाय जोङो बेलासि समाव लाहार फाहार खालामनाय जादों। दा बेनिखायनो गासैबो खासियाबारि एरियानि जोंनि रायजो राजा जाय बिथांमोनहा बेमाराव भुगिनानै थानाय आरो कमप्लिटलि मुलिखौबो नोंथांमोना फ्रियाव मोननो हागोन। लोगोसे नोंथांमोना ब्लाड टेस्ट खालामनो हागोन आरो सुगार टेस्ट खालामनो हागोन आरो ब्लाडनि ग्रुपखौबो नोंथांमोना बे जोंनि मेडिकेल केम्पआवनो मोननो खाबुखौ लानो हागोन। देहा फाहामगिरि हिसाबै देहा फाहामगिरि हिसाबै जोंहा आगोलनिफ्रायनो जि लाबोबाय थानाय डक्टर हिमांशु बुजुर बरुवा बिथाङानो बे समावबो बेखौ लिड खालामगोन। लोगोसे नार्जारी फार्मनि बानजायनायाव कमप्लिटलि बे फ्रि मेडिकेल केम्पआ जोंना थांनाय समफ्राव जोङो 9टा केम्प खालामखांबाय आरो दा जोङो 4 केम्प खालामबावगोन अर्थात 13टा केम्प खालामनाय जों आगान होदों आरो फैगौ समफ्राव जोङो टटेल 50टा टारगेट लानाय जादों। जे जोंनि गामि ओनसोलाव जाय बिथांमोनहा दिनैसिम मेडिकेला मा जिनिस अर्थात फाहामथाया मा जिनिस बेखौ मिथियाखै बे बिथांमोननिसिम जों सहैनो थाखाय खाबु मोनसे लादों। रायजो राजाफोरखौबो आङो खावलायदों नोंथांमोनहा गाव गावनि देहाखौ मोजाङै गोग्गो आरो सिखोन साखोन लाखिनो थाखाय बे ट्रिटमेन्टखौ लायोब्ला जाहाथे नोंथांमोनहा गावनि देहाखौ गोरा लाखिनो हायो आरो समाजाव मोनसे गोग्गो देहा थायाब्ला जों मावनानै जानाय बा सुख सान्ति थानायावबो जोङो गोसोखौ गैया जालाङो। बेनिखायनो आं खावलायदों गासिबो रायजो राजाफोरखौ नोंथांमोना गाव गावनि बे रुगि देहाखौ निरुगि खालामनो थाखाय जों बे खाबुखौ होनाय जादों। नोंथांमोना थि समाव थांनानै जाहाथे गावनि देहाखौ फाहामथाय होयो। रायजो राजाफोरखौ बहुद जायगायाव जों लाबोदों बिथांमोना आरोबाव खनसे जे जायगायाव जों अलरेडि खालामखांबाय जेरै जोङो बालागाव खालामबाय जेरै जों पखालागि खालामबाय जेरै जोङो जगेन्द्रपुर जोंनि सराइबिल एरियायाव खालामबाय बिथांमोना किसुमान मानसिया होसोलाङो जोंनि केम्पआव जिहेतुके जों मोनसे जायगायावनो बार बार लानो हाया बेनिखायनो जों दाब दाब जायगायाव लानांगौ जायो। दा बिथांमोना बुंदों जे मेडिसिनखौ जेसेबां होदों दा जेसेबां ट्रिटमेन्टखौ मोनदों प्राय 40निफ्राय 50% जाय पेसेन्ट नायजादों बिथांमोना फिडबेकखौ खुब मोजां फिडबेक होदों आरो बिथांमोना फैफिनबावदो जोंनाव होननानै जोंखौ लेंहरग्रा बेबायदिबो बहुत जोंनाव पेसेन्ट दङ। जों सेस्था खालामगोन
नेक्स्ट समाव जे जायगायाव जोङो खनसे लांखांबाय बेयाव जोङो आरोबाव खनसे सौहैबावनो थाखाय जोङो सेस्था खालामगासिनो दङ। दा गिबियावनो 22 तारिखआव जोंहा जेरै बारजाबिलाव दङ आदिबासि बस्ति जोंना बे समाव दङ फुंनि 9:30निफ्राय 1 रिंगासिम थिग बेलासियाव जोंना जोंना दङ बारजाबिल एरियायावनो बेवहाय जोंहा 2 रिंगानिफ्राय जोङो 5 रिंगासिम जोङो ट्रिटमेन्टखौ होनो थाखाय जों सेस्था खालामगोन। थिग बिदिनो 23 तारिखआवबो जोङो सिन्दिचरायाव 9:30निफ्राय AM माने फुंनिफ्राय जोङो बेलासि 1 बाजिसिम आरो बेलासि समाव थिग 2 रिंगानिफ्राय जोङो 5 रिंगासिम बेखौ जों खालामगोन गाक्सा होननाय मोनसे गामियाव। दा आं आसा खालामदों नोंथांमोना जाय बिथांमोना ट्रिटमेन्ट लानो गोसो थि समाव थांनानै जाहाथे सौहैयो। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसारजानाय MRM मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।